Puilano jotono kakaham tayane hamjama yaparo Fainai 27 October 2020 TIPC ni expel group rock lamaka sunan hene bibana jagao je tabuk saklai tongmani omono regaino ang tini kisa nongni buskang kok sanani nayo takugrok norok jotono saimano जों TIPC साबनो तैयै जों खालायखा एबं तांगे खालायजाखा अमनि लाइबुमा बा कथमा नरक जतन सिवो ताबो ककंखा अमनि सिकां नि ककनबां किसु सानानि नायो अमंखा थानाय 25 years लेफ्टरनि आमालो ताबुक जारा तंनायरो बराफ्रो जॉइंट एक्शन कमिटी ऑल त्रिपुरा रिटर्निस जॉइंट एक्शन कमिटी बिबनो मुंग्रिवै बिबनो बरक ग्रुप खायै बरक बिबनो बरकनो अमते दाबिरिनाय मुतेरिनाय हेने रां थुमुय चालायै बिबनो किसा मिसा सरकार बा याक खालायै बरक आ समयो अमते खायै सिनि बर रंनो गोबां मा जागाव थकक्का एबं रांना हारकमानि मारि सिनि थानि तंगो हेका अमते खाय गोबां मा जारा थकक जंनाय र बरक ताबुक साइमानो एबं जखनते आं जेलनि यगै फायै एबं एटिटेपनि कनफारेन्स एको एस्ट्राय बाजारो खाइमानि यागुलो जों परबर्ती समयो जत्तनो मथानो दुलतैनानि बागै जों TIPC हिने मुंग्रिवै कायसा मथा खुलका माने त्रिपुरा यूनाइटेड इंडिजिनियस पीपल्स काउंसिल हिने जों जे मथा खुलक माने अ मथावो माने त्रिपुरा हास्तेवो ताबोसक जरा जे सिलाय रमै सभा खलाय याकरै फाइनाय अमति हाय 48 हाय मथानो तैयै जों मथा खलायजाखा हेकाकाय अ मथावो बिबनो बरगनो जोंगाफ्रो जोंखौ खायका हेकाकाय आं नुखा जे चिनि मखौ अ मथावो गोबां मा बरगनि आगि तो गानाव नुगिया तंया बाय बुंनो सिया हेकाकाय जखन मथा चालांमनि यागलो नुखा बिबनो बरग बिनि चरित्र हामिया तंमानि सित्रा आबोनि बागै केबो एक्सपेलुंखा नरक जतन नुखाना अमते तमुं सित्रा मांगपिलि रगनो नुखाना केबो रांसा एक्सपेल खलाय रिजाखा केबो हिसाब रिउइमाया बनबो नोटिस रिजाक अबर एक्सपेल रन अंक खाया के मतेखे एकेर पर एक सिनि जारा रिटार्निस एवं कामियाम सय तंनाय चिनि तंक संतंनाय तिप्रा सारंग न ग्रिनानि हो ग्रिनानि बागानिनानि ट्राक्टरिनानि हने बरक गोबां मा जागा रां थुमका बेंकनि रां नायरिनाय नि अमते स्किमनि रां अंक 5000 जमा रेखाय 25000 माननाय अमते गोबां मा बरक बिबनो जागा अमते थुमै चाखा हेकाकाय थानाय लेफ्टनि आमल बरक अमते गोबां मा जागा चिनि रिटार्निस रंग जारा सबा सिलायबे सबा खलाय फिरगै फाइनाय रंग बर ठकका ते पाब्लिक नो ब ठकका हेकाय बिनि परबर्तीव ताबो IPFT एवं बीजेपी गवर्नमेंट फाइमेनि यागुलो बरक सेम अ कम्युनिस्ट न याकरे ताबो खाय बर बीजेपी नि ब खितुंगै न बरक थानाय 27 तारिख को 29 मार्च 2019 आगरतला रविन्द्र शतबासी भवन बर कायसा पान्दा खलायै बरक ताम साका जे ताबुक सरकार चिनि केस जतन रसाबाय सिनाय ताइ चिनि जे दाबिनो जतन करसिनाय आरो डेपुटी सीएम থেকে শুরু খায় আইন মন্ত্রী থেকে শুরু খায় जतन बरक थांगै गलायखे मेमोरेन्डाम र या फारमानि मांगपिलि तनर नुखाना न गे ताबुक ककुंखा तिनी 2019 नि 29 मार्च आर तिनी 2020 नि अक्टोबर तिनी प्राय 25 इंको थांखा हेकाकाय ताबानि ककुंखा तांगै दाबि सुफुंजागिया नरक मेमोरि नाम देखा नंनो कक रेखा अंकाकाय तांगै दाबि सुफुंजागिया केता कायसा ककुंखा नंनि दाबिले ताम तंबा जारा रिहेबिलिटेशन नि बागै जारा ताबुक जे आन्दोलन खायतंनाय बांगो खायतंनाय नों गवर्नमेन्ट नि रेकर्ड थांगै नायदि बर इतिमध्ये न रिहेबिलिटेशन मानखा किन्तु प्रुफार जेटा एसपार निनि एकॉर्ड नि अनुसारे जेमन एटिटेपनि एकॉर्डनि अनुसारे बरंग जे कायसा काहाम विलेज मॉडल विलेज खलायै बरंग जे पुनर्बासन माने आबो अंक करै किन्तु NLT नयनबासी ग्रुपनि जे एकॉर्ड तंगमाने आबोले फुलफिल खलायजाखा एवं लेफ्टनि नामालो एमन भाबेखे 55 कोटी टाकानि आबो इमप्लिमेन्ट खलायजाखा आबो ताबु
যদি আবো ইনকোয়ারি খাইকাই সিবিআই তদন্ত খাই দিখাই আবনি অনেক কিছু কেলেঙ্কারি মানজাंनाय হিনি जों सायमांखा এবং আবো जों দাবিবো খালাইকা आं निजेबो दाबि खालायका आबो आगिबो प्रेस मिट दिउ साका जाबनो जों अंगो खायनानै नांगौ हेकाकाय ताबुबो ठीक বিজেপি এবং আইপিএফটি গভর্নমেন্টনি সময়বো ও যে কিছু অংশ বড়রক ও যে কিছু যারা লোকরকনো বিবনো কক সাवै फेम लगै थकंनाय र ताबुबो गोबां मा जागावो ओ गभर्नमेंट फाइमानि यागुलो नन नग रिनाय नन ट्राक्टर रिनाय नन थालिक बागान रिनाय नन आंद्रस बागान रिनाय कय बागान रिनाय विभिन्न जागावो बरग्रां ठुमका नग रिनाय नि केम थानि 5000 नाखा ट्राक्टर रिनाय केम थानि 10000 15000 नाखा थालिक बागान आंद्रस बागान कय बागान केम थाने 2000 3000 खाय नाखा केबो साका दिल्लीआव थानानै नांगौ मालायनो नांगौ केबो साबा आगुलि लाइसुना नांगौ अमतेखाय 200 300 थुमानि कखाय त सावैनो लाभ करिखा हेकाय आं आगिबो साका अमनो पुइतुता सादि अनर रां रटारि दिनै के ताबोखाय साल बुरुम बुरुम ना आनो फोन खायो गोबांमा बरंनो जारा रितानि स्ट्रक्चार अमतमतेके आनि रां मोसक जों चिनि एलाका रिखा काकाय जे आमसाइनि बररक रांरुइ आनो फोन खायनाङाबो सानाबो मनुगाट गन्दासरा रायसाबारि आमबासा मान्दाय खोवाई अम्पी अमरपुर किल्ला ताई साब्रुमबो खाग्रंनि बररक प्राय नानो फोन खायो सार जोंमतिनि बागै नगनि बागै रांरि माने अमतेंक हेके अर कायसा बुजिना नांनायसिन बररक क्लियर खाय जारा रितानि स्ट्रक बा अन जारा चिनि टंक संटंनाय कामियाम सने लुकुरा बुजिना नांनाय जे टीवाईपीसी न हयते बर एक्सपे लंमानि परे बर कायसा अ टीवाईपीसी नि मुंगुइन टीयूआईआरपीसी नि बर खलका हेकाय बर आगि तो अनंत तंगमानि चेयरमैन बंग प्रेसिडेंट का अनंत आगिनि तिखलाय जाका बिनि चरित्रिक खामियांगै आबनि परे कायसा समरेन्द्र देव बर्मा न बर प्रेसिडेंट खलायका हठात खाय प्रेसिडेंट खायमान बिया गलो ताबो जों कायसा रिएबल सोर्स ते खबर माका समरेन्द्र देव बर्मा ब कायसा केफेक माने बिजनेस खायमानि बाय बिहार थांगै ताबो रमजागै तंखा एबं पुलिस नि थानैबो आबो रिपोर्ट दंगो फिंगाखाय ताबो हठात कायता खरकसा दानियल बरक हिनै ताबो प्रेसिडेंट कोय ब लामा कासुनानि साका ताबो स्पेसिफिक नों दाबि सातुन ब दाबि नरक मायाखो ट्राक्टर रिनानि हिनै कोनो सरकार बा एकड दतं थालिक बागान रिनानि हिनै एकड दतं कय बागान रिनानि हिनै कतं नग रिनानि हिनै कोनो एकड दतं गरै हेकाय अमतिखाय पाब्लिक न रिमान अमुक रिमान होने बर गोबां मा जागा रां ठुमका हेकाय आबनि बागै न जे 27 तारिख बरक जे लामा कासुनानि सामानि अमंखा बरक ताबो पाब्लिक न कुनो दाबि रिमान लिया गभर्नमेंट नाय नायखाबो इनक्वायरि खायनायखा एसबी ब्रांच नय तो विभिन्न जगह जे मुंगलिस रि बर दरखास्त खायमानि आबन बर इनक्वायरि खायनायखा जे आबरक जे आसले रितानिसिया आब टंक संटंनाय सुत्रंग आबन रिमाया हने विभिन्न अंकबो ब्लक न जे थाङै मुं क्लायमानि आब इनक्वायरि खायमेका के ताबो बरक जे बरक न रिनानि हने रां नाखा 5000 10000 15000 200 300 1000 2000 के जे रां नाम रिमाया हेके बरक आबन कायसा फुनुंनान बागै जों आन्दोलन खायनानै गभर्नमेन्ट प्रेसार रिनानि हने ताबो लामा कासुनानि बागै बरक कायसा एक्ट माने ड्रामा खायनानै नायो नाटक खालायनानै नायो जाते बर रंन गनानि इको जों आन्दोलन खायकेबला गभर्नमेन्ट निया हंकाय बरक स्पेशल सातो थालिक बागान रिनानि आंद्रस बागान रिनानि नग रिनानि ट्राक्टर रिनानि एकट ततम जों टीवाईपीसी दि सन्नाखा सराय सरायखानो सिगां प्रेस मिटआव जों साका एवं चिनि बुबागरा बायबां मिया मिटिंगो सालायका जे एटिटिएफ एकट जेटा जोंनि इंको तंमानि अबनो इमप्लिमेंट खालायनो बागै जों हाई कोर्टआव केस खायनो थाङै दङ एवं बुबागरा अबनो बागै सुबानाय एवं बुबागरा कक रिखा जे जों सुप्रीम कोर्टनि लयार तुबैनो जों अ केस न खायनाय इनका आं बरनो साना नायो जारा ताबो सुकल जारा लामा का सुनाय इनका आन्दोलन खालायनाय नि जे सानाय रंना आं परिस्कार साना नांगौ जुदि एकट इमप्लिमेंट खालाया इनका काय नरंको लीगल प्रोसेस थानि आइननि आश्रय नदि कोर्ट थानि तंग नर कोर्ट का थांमैया फुनुटन बरक ब जागा थालिक रिनानि अंको रिनानि ब इंको खायनानि आर तिनि इंको एनएलएफटी नयनबासी ग्रुप नि जेटा जारा ताबो चिरक खंनाय बा जों अमति नेता मुखिन सानाय जे नयनबासी बिनि परिवार से ब कोन मुंसामाया नयनबासी नि नगा आं निजे थांगै बबे मालायखा ब किसा बखरक हामियांगै दंगो किसा मलां उंगु मलां क्लां उंगै दंगो बिनि फैमिली से बरंग एक पैसा बरंग बर सुबाया ए बरर अथच 55 कोटी टाका बर खरच खायका तिप्रासानि हामक्रायनि बागै अब त बाक्सानानि कगजा के नों दफाने हामक्रायनि बागै उ मानदे कायसा एक दुगान नक टांखा खुमलुं कायसा तांमा बे पाइथांका हा
अमनो इनक्वायरि खालामनो नांगौ ब रां 55 कोटी टाका बाहायके बायखा बर सबायजाखा आबो सीबीआई जुदि तदন্ত रेखे नंगौ दंगो का आबोनि बागै नां सानना नायो फाइनाय 27 तारिख कोनो रिटानिस कोनो दफानि सामुं टांनाय सिलाइरमै फाइनाय नर केबता नखदि अमंखा बरक जनगण बाय किसु बरंनि थानि जे रांना हानाय बरंनि प्रेसार क्लाइमेन बैसे बरक नाटक खाइनान बैसे लामा कासुमा फुनु गइन कोखा आगिव सिपेमनि आमल बरक अमति लामा कासुमुं फुनुका काय फुता मोता किसु उनको खायै उनको खायका का आफ्रुका ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट बाय बरक किसुता आर अंडरस्टैंडिंग है कमिशन तमिशन निलाई आ कलाई आफ्रुका बरंको के अब ताबु अ गवर्नमेंट फाइमेंट परे बंगनि आ कमिशन दो किसे मिसा दाबि रिमन अब टोटली बंदंगै थांका रिमालिया के अब ताबु बरक जनगण जे सामन अब रिमालिया नग रिनानि ट्राक्टर रिनानि अमुक रिनानि हिमानि अब कइमालिया का आं जारा रिटानिस रक बा जारा रां रिनाय बरं न बारा जारा रां थुमनाय न प्रेसार क्रिएट खाइदि एबं बंनो रमदि एमन उपयुक्त शास्ति दिदि शास्ति रिमानि परेव बन पुलिस नि जागो जाफारि दिदि एबं अब नर ग्रुप खलायनो बरन रमदि एकदम बरतम जेखने तंग आरन थांगि रमुई बरंनि थानि रां जे नाहामाने अब नर किफिलि ना खलायदि अमतिखाय सिनि समाज सिनि सोसाइटी गोबांमा बरक सिनि तिप्रासारनो थकका का आबुनि बागैना आं जत रिटानिसनो न सानन नायो नरक जारा रांना हाजांनाय नग रिजांनाय हिनै ट्राक्टर मानानि हिनै बागान मानानि हिनै रां देने नर किफिलिना दि रिया अंके बन रमदि गेराव खायदे रिवै ठीक के उपयुक्त सिंको खायै बन पुलिस नि जागो जाफारि दे आइनि जागो जाफारि दे जाहाते एमन शिक्षारि दि जाहाते भबिष्यत केबो तिप्रासार नामतेके ताताल सावै थकक मायाते आमतेके शिक्षारि वै नेन उचित गाय आं पाइथगो मन कइनाय फाइनाय 27 तारिख केबो लामा कासुनाता फाइदि जुदि चिनि एकट इमप्लिमेन्ट हुइ काइसं आइनि आश्रय थानाय आइनि आश्रय थाङै तंगो एवं गोबांबा बरनि सिनो सुबा सुखायनाय इंटेलेक्चुअल सिनो सुबा सुखायनाय इनक्लुडिं सिनि बुबाग्रा मियाना न कग्रिखा सुतरां आं न सानना नायो 27 तारिखनि जे लामा कासुमाव केबो जाहाते जइन खायावनानि बागै आं जतन थानि कबगो एका आं खाखलायो जों जेकुनु खायनानै थांगाखाय जों डेमोक्रेटिक लामाथिनो आन्दोलन खालायनानै नांनाय माइना हिंगाखाय जों आइननि आश्रय नानाय हामबाय जतन खुलुमगा।